अलरेडी दाजाब जाबाय आरो बे साथिखान गामिया 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्शनाव बिथांमोना भट होगोन माखासे समस्तिफोराव आरो जिखिनि गामि हाबदेरबावनांगौ दङ दाख्लैबावै 26 जुनाव गोदान दिल्लीयाव भारतनि नखर बिफाननि जइन्ट सेक्रेटारि नर्थ इस्ट बिथांजों नीरज कुमारजों जोङो मिटिं जादोंमोन ट्राइपार्टाइट रिभिउ बेयाव बुंनानै फैदों आरो फैबाय थानाय समाव खोब गुसुं समनि गेजेराव आसामनि गिबि मन्थ्रिजों दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो खोब गोथौ आरो गुवार लेभेलाव माने आसाम सरकारजों मिटिं जिरायगोन आरो बे जिरायनायनि बेलायाव गोबां माखासे जोंनि इस्युस जिखिनि प्रब्लेम्स ग्रिभेन्सेस दङ बेयो रिजल्भ जागोन होननानै जोंहा मिजिं दङ आरो बे खामानिखौ लानानै गामि सोदेरनाय आद्रा जिखिनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार बेखौ लानानै जोङो कन्टिनिउसलि खामानि मावगासिनो गुबुन मोनसे बाथ्रा आङो बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 10 जुलाइआव 10 जुलाइ बेलासिनि 3टा बाजियाव सारा आसाम नाङै साब डिभिजन आरो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव 1000 माने मिनिमाम 1000 बर'नि गामसा माने नोङो बर'नि दख'ना आर'नाइ लानानै आरो एबसुनि फ्लेग लानानै जोङो रोड मार्च खालामगोन माने रोड मार्च लामा हान्जा सुनाय आरो बे रोड मार्चनि गुबै अबजेक्टिभा जाबाय गेरेमसा बर' माहारि दानाय गेरेमसा बर' माहारि दानायनि मोन्थोरा जागोन बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट बुहुमनि बर'फोर खौसे जा थां आरो थांनानै थानो हो लिभ एन्ड लेट लिभ आरो बे रोड मार्चनि गेजेरजों जोङो खेबसे बर' माहारिनि जि थामोनथा जोंनि जि रैखाथि आरो जोंनि जि स्ट्रेंथ बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बड'फानि आदर्शजों गेरेमसा बर' माहारि दानाय बेयाव बयखौबो जोङो हांख्रायनानै जोङो खौसे हाबा मावलांनायनि जि मोन्थोर आरो जि मेसेजखौ जों होगोन आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि बिबानगिरिनि अनगायै जेसेबां आगुनि बिबानगिरि दैदेनगिरिफोर दङ बयखौबो हांख्रायनानै बे रोड मार्चआव उइथ फुल डिसिप्लिन आरो आब्रुथि आरो नेमखान्थि आरो मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जोङो बे रोड मार्चखौ खालामगोन आरो बे रोड मार्चआ जोबोद नायनो गोनां गोसोआव लाखिनो गोनां रोड मार्च जागोन आं बेखिनिखौनो फोरमायबाय गोजोन्थों गासै आसाम नाङै जिल्ला हेडक्वार्टार आरो साब डिभिजन हेडक्वार्टाराव क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि शोणितपुर बिश्वनाथ धेमाजि गलाघाट कार्बि आंलं गवालपारा नगाव मरिगाव नोङो नलबारि बरपेटा जेरावबो जागोन आरो बेयाव बयबो मैखोमै एबसुनि बिबानगिरि आरो आगुनि बिबानगिरि सोरबा बैसोगोरा न'आव ओरैनो दङब्ला बा बायदिसिना खामानियाव बिथांमोना इनभल्भ दङब्लाबो बिथांमोनखौ हांख्रायगोन जे एबसुनि जि स्पिरिट आरो जि माने मेन जि इस्युमोन जि मेन एजेन्डामोन माहारि दानाय आरो माहारिखौ खौसे खालामनाय बे इउनिटि आरो माने भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि मास्टारेस बिनि मेसेजखौ जों होगोन गोजोन्थों आन्डार 13 U13 गुवाहाटीयाव गेलेगासिनो दङ स्टेट लेभेलाव सेलेक्सन जायोबा नेसनेल लेभेलाव गेलेगोन दा मेक्सिमाम जोङो जिखिनि इभेन्ट जिखिनि जोंनि माने एगेन्स्टआव टीम दङ मेक्सिमाम गेमखौ जोङो देरहाबोगासिनो दङ आरो फाइनेलि बेयाव जिहेतु स्करिं सिस्टेम दङ बे स्कराव जोङो हिसाब खालामदों जे बड'फा एफसिआ देग्लाय फार्स्ट टाइमनि थाखाय जोङो बाहागो लादोंमोन आरो देग्लाय फार्स्ट टाइमनि थाखाय फैबाय थानाय जि आइ लिग दङ फैबाय थानाय सेसनाव बे आइ लिगाव जोङो बाहागो लानो मोनगोनखौ जोङो नुहुरदों आरो बेखायनो जोङो गोसो होनानै जोंनि गेलेगिरिफोरखौ जों मटिभेसन खालामगासिनो जोथोन लागासिनो बिथांमोननि हेल्थखौबो जोङो केयार लागासिनो दङ गोजोन्थों